ड्राग्स एडिक्टेड रैखाथि गथ'फोरनि जे मोनसे प्रग्राम दिनैनि नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरि साल्वेसन फाउन्डेशन बा रिहाब सेन्टाराव जोङो बारग' एनडिबि बा इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ जि समनिफ्राय एक्स एनडिबि बा इउनाइटेड फराम एक्स एनडिबि जों दाना लादों बे समनिफ्रायनो जों इउनाइटेड फरामा जोंनि माखासे समस्याखौ मावलांनायनि गेजेरजों आरो जोंनि माहारिनि जेनेरेशननि सायाव दानि जेनाखि माखासे एन्टि ससियेल खामानि मावबाय थानाय बे एन्टि ससियेल खामानिखौबो जोङो बोरैबा माहारिनि गेजेराव हाबनानै जों बोरै समस्याखौ समाधान सल्भ खालामनो हायो बे बुस्थुखौ नोजोर बोनानै जों इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ जिखुनु समाव माहारिनि बिपद आफद जायोब्ला जों बेयाव हाबगोन होननानै जों आगान होगोन होननानै जों बुंबानो जादों। थिग बेबायदिनो दिनैनि नैबे थिथागुरियाव थानाय रिहाब सेन्टारनि रिहाब सेन्टारखौ दैदेनग्रा मेडाम डाइरेक्टर दं आरो लोगोसे फंबाय बिमलमोननि दैदेननायनि गेजेरजों जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनि मिरुनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों बेयाव मोनसे हाबाफारि लाजागोन नामा बेबायदि खावलायलायनाय जों दिनैहाय बेयाव बाहागो लादों। मेन उद्देश्यआनो जाबाय मा दिनै जों बेवहाय बाहागो लाफैनाय उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि दानि जितु जेनेरेशना नैबे थिथागुरि थानाय रिहाब सेन्टारावहाय 60+ नि बारा माखासे ड्राग्सजोंहाय माखासे नांथाबनानै थानाय गथ'फोरखौ दिनै नैबे केम्पआवहाय दिनै बिथांमोना फोसाबबाय थादों। बे सेंग्राफोरनि सायावहाय जोंखौ दिनैहाय फंनैसो एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों बुजायनो थाखाय आरो बे सेन्टारनि गेजेरजोंनो सारा बुहुमाव सारा आसामाव जोंनि बे माखासे एन्टि ससियेल खामानिखौ जोङो माबोरैहाय फोजोबनो हायो बेखौ जोङो दिनै गुरुफोरनो जों सावरायदों। जों एक्स एनडिबि इउनाइटेड फराम हिसाबै जों बेखौनो बुंबाय थागोन जिखुनु समावनो जे जोंनि बर' माहारिनि जेसेबां सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्राफ्रा जिबायदि मोनसे गाज्रि आखल आखुजों दिनै आग बारायदों बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै जोङो सिन्था खालामनो गोनां जादों। जों दिनै गार्जेन हिसाबै जों साननो गोनां जादों। दिनै जाय जोनोमगिरि बिमा बिफा दिनैहाय गाव गावनि फिसाफ्रा बेबायदि अबस्थायाव फैयोब्ला दिनै साफ्रोमबोनि बिमा बिफाया दिनैहाय सिन्था खालामनो गोनां जादों। दा बेनिखायनो दिनै जोङो जेसेबां हायो एसेबां इउनाइटेड फराम जानानै दिनै जों मोनफ्रोमबो रिहाब सेन्टाराव थानानै दिनै जों हाबनानै एवारनेस प्रग्राम खालामलांगोन आरो बे गाज्रि हुदानिफ्राय जों माब्रैबा मोजाङाव लाबोनो हागोन बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै जोंबो बाहागो लादों। बेखौनो आं खावलायनो लुबैदों नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों मोनफ्रोमबो जायगायाव इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ दिनै सिगांनिफ्रायनो जिखिनि हायो जोङो दिनै मदद होबोदों। आरो बेल' नङा माखासे सेक्सुयेलफोर दिनैहाय रेस्टुरेन्टनिफ्राय लानानै बारफोरनिफ्राय लानानै हटेलफोरनिफ्राय लानानै जोङो जोंनि माहारिनि गेजेराव जेसेबां माखासे एन्टि ससियेल खामानि मावग्रा दिनै बेखौहाय जोङो दिनै सम सम ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों आरो बुंनायल' नङा जों मावबोदोंबो जों हमबोदोंबो आरो बे प्रग्रामा बे हाबाफारिया जेसेबां इउनाइटेड फराम एक्स एनडिबि थांना थागोन एसेबांनाखि जोङो बे खामानिखौ जों मावलांगोन। बेखिनिखौनो दिनै बे खौरांगिरि नोंथांमोननि गेजेरजों दिनै फोरमायनाय थाबाय आरो आसा आरो मिजिंथिदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे जोंनि बारग' एक्स एनडिबिजों बा इउनाइटेड फरामजों हमजायैनि सिगांनो जाहाथे बयबो गावबा गावनो जाहाथे दिनैनि जितु चेनेलनि गेजेरजों जिखिनि खौरांखौ मोनगोन नोंथांमोना बयबो कनसियास जानाया मोजां आरो बयबो लाइमोन सेंग्रा सिख्ला जाहाथे दिनै बे सोलायनाया मोजां आरो बेसिकेलि आं दिनै बुंगोन जोंहा एसेब्लाबो फिसाफोरनि जितु एसे भुल जानाया बेसिकेलि बिमाफोरनाव एसे बांसिन दायथ' थायो। बिमाफ्रा जेला फिसाफोरनि सायाव एसे एनै फंसे बुङो आंनि फिसाफ्रा बिदि नङा आंनि फिसा बेबायदि आखलखौ खालामाखै बेफोरबायदि दिनै बिमाफ्रा फ्रायानो बानस'नो नागिरो फिसाफोरनि माखासे भुल मावनायखौ जेला जाथाय जायो अब्लासो दिनै बिमाफोरा दिनै दाहा खालामनो बाध्यता जायो। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों इउनाइटेड फरामनि जानानै खावलायनो सानदों साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ जाहाथे बेबायदि एन्टि ससियेल खामानिनिफ्राय जोङो सेभ खालामनो हायो बेखौ जों खावलायबाय आरो जिखुनु समावनो जोंनि इउनाइटेड फरामा दिनै नैबे रिहाब सेन्टारावल' जों प्रग्राम खालामाखै गुबुन गुबुन मिटिं दावथिं खालामनानै बेखिनि माथोखौ जों होबोदों बे मेसेजखौ जों होबोदों आरो इयुनाव जों होलांबाय थागोन।
आसा आरो मिजिंथिदों जोंनि सेन्टारनि जेसेबांनाखि लाइमोन सेंग्राफोर दङ बिथांमोनखौ जों जेसेबां हायो एसेबां काउन्सिलिं होनायनि गेजेरजों जोङो एसेब्लाबो जों बुजिहोनो हागोन मोजाङाव लाबोनो हागोन जों बेखिनिखौ आसा आरो मिजिंथिनानै दिनै बे प्रग्रामखौ जों खालामनाय जादों दोनथ'बाय थेंक इउ मीडिया नोंथांमोनखौ थेंक्स होदों हामबाय होदों नोंथांमोना फैनानै बेबायदि खबर लाफैनायनि थाखाय दिनै XNDP पिस फर्मआ मोनसे प्रग्राम लादों वारनेस प्रग्राम आरो बे प्रग्रामाव बिथांमोनहा जोंखौ एनकारेज होफैदों एसे आङो बे रिहाबनि एडभाइजार हिसाबै आङो दा खामानि मावगासिनो दङ खारन बे गथ'फोरखौ बिराद मोनसे गोसोआव दुखु मोनो गाज्रि मोनो आरो बे गथ'फोरल' नङा बिनि बिमा बिफानि गाबनायफोरखौ जोङो माने गोसोआव बिराद जोङो दुखु मोनफायो मोनसे बिराद गिदिर बेमार बायदि बेयो ओरैबायदि केन्सार बेमार बायदि बे ड्राग्स जानाया बेखौ जों दा सालायनानै मिथिगौ दा बेनिखायनो आङो थेंक्स होदों दिनै जे जोंनि XNDP बिथांमोनहा फैनानै मोनसे एवारनेस प्रग्रामखौ बानायफैदों बिथांमोनखौ आं हामबाय होदों बिथांमोना जेरै XNDP फर्मआ जेरै फैदों आं बेबायदिनो मोनफ्रोमबो संगठनफोरखौ जोंनि बर'नि जेसेबां संगठनफोर दङ बे संगठनफोरखौ फैनानै बेबायदि खबर लाफैनानै जोंखौ जोंनि मावनायाव थुलुंगा होफैब्ला जोङो एसे आरो साबसिन एनकारेज मोनगौ खारन जोङो जोंनि बर' जाथिया एसे जाथि हिसाबै बिराद मोनसे गाज्रि मोनसे बेमार हाबबाय बे बेमारा बेनो जे माने जों माजों कन्ट्रल खालामबावनो आरो बेखौ जोङो समाज हिसाबै जों बयबो सांग्रां जानांसिगोन गामि लेभेलनिफ्राय लानानै आप टु ग्रासरुट लेभेलनिफ्राय लानानै जोंनि बे बिषया माने हाबगासिनो दङ जों खबर मोनदों गाज्रि मोनसे बियो बेमार बायदि हाबगासिनो दङ बेनिखायनो जोंनि समाजा बर' समाजा एसे सांग्रां जानाया मोजांसै नङाब्ला जोंनि जाथिया बे मोनसे लाइनजोंहाय नस्थ' जानो थांगासिनो दङ बर्थमान साबेसे गथ'फोर दङ दा बर्थमानहाय जोंनियाव 60 जन दं 60 जन दं दा गथ'फ्रा बिदिनो फरायफुनाय गथ'फोर दुखुनांथाव क्लास 10आव फरायनाय 9आव फरायनाय क्लास 12आव फरायनाय बेबायदि लेभेलनि गथ'फोर जोबसो दानि जे गथ'फ्रा रिहाबाव दंफैयो माने बिनिफ्रायनो जोङो माने सार्भिस होनो गोनां जायो एग्जाम हैनो जोङो लांनानै क्लासाव लांनानै जोङो नेनानै बिसोरखौ फरिखा एग्जाम होयो फरायनायनि थाखाय जों बेवहायनो सुबिदा होयो सिङावनो दा बेबायदि लेभेलाव जोङो मावगासिनो दङ दा बेनिखायनो आं मोनसे मेसेज होनो सानदों नोंथांमोननि गेजेरजों जोंनि बर'नि गेजेराव जेसेबांनाखि बर' संगठनफोर दङ बे बर' संगठनफ्रा एसे अननानै बेबायदि जेरै NDPआ दिनै खबर लाफैदों बेबायदि खबर लाफैयोब्ला आङो मोजां मोनगौ गाहाम मोनगौ खारन बे जोंनि जाथिखौ मोनसे प्रटेक्सननि मोनसे खामानिखौ जों मावनो थांगासिनो दङ बेखौनो आङो दिनै बर'फोरनि गेजेराव मेसेज बे माबानि गेजेरजों बे रिहाबनि गेजेरजों माखासे फिडबेक जों लादों फिडबेक लानायाव जोङो फ्राय माखासे मानसिखौ जों मोजां रिजाल्टखौ मोनदों आरो बिदिनो सोरबाया थांफिनदों बोसोरनै बोसोरथाम थादों आरो बिदिनो सोरबाया बाहायफिनदों आरो फैफिनदों बिदिबो दङ फैफिननायबो दङ खिन्थु जों फिडबेक लादों फ्राय माखासे बिमा बिफानिफ्राय आरो जों मोनदों फिडबेकखौ फ्राय माखासे बिदिनो 60%आ माने मोजां जाहैनायखौ जोङो रिजाल्ट मोनदों आरो আজি আমি ইউনাইটেড ফৰাম অফ XNDP আৰু সালভেশ্যন ফাউণ্ডেশ্যন যৌথভাৱে ড্ৰাগছ বিৰোধী অভিযান যিটো চলি আছে আমাৰ সংগঠনৰ ফালৰ পৰা আমি এইটো কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিছোঁ আৰু সেই সূত্ৰে তাৰ ধাৰাবাহিকতাৰ হিচাপে আমি আজি ইয়াত এটা অনুষ্ঠান ৰাখিছোঁ প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ যে আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্ম যিসকলে আজি পথভ্ৰষ্ট হৈছে নিচাগ্ৰস্ত হৈছে সেইসকলক আমি কেনেকুৱা আমাৰ মূল সুঁতিলৈ আনিব পাৰোঁ সিহঁতক পুনৰ এটা ভাল জীৱন দিব পাৰোঁ সমাজৰ মাজত তেওঁলোকে যাতে আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক সুস্থ এটা সবল সমাজ গঠন কৰিবলৈ কাৰণে তেওঁলোকে যাতে আগবাঢ়ি আহিব পাৰে তেনেধৰণৰ এটা আমি কাউন্সেলিং প্ৰগ্ৰাম আমি ইয়াত আজি ৰাখিছোঁ তো আপোনালোকৰ মিডিয়াৰ জৰিয়তে আমাৰ ৰাইজক গোটেই আমাৰ বড়ো তথা অসমীয়া যিমান আমাৰ
অসমৰ জাতি জনগোষ্ঠী আছে, মই সকলোকে আহ্বান কৰিম যে এই যে বৰ বিষ ড্ৰাগছ, এইটো এটা আমাৰ সমাজৰ কাৰণে বহুত ডাঙৰ এটা প্ৰত্যাহ্বান হৈছে। গতিকে এই সামাজিক যিটো ব্যাধি তিল তিলকৈ আমাৰ সমাজখনক, আমাৰ নৱপ্ৰজন্মক, আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক যে ধ্বংসৰ গৰাহলৈ লৈ গৈ আছে, ধ্বংসৰ গৰাহত ঠেলি দিছে, ইয়াৰ পৰা আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক বচাবলৈ কাৰণে আমি সকলোৱে এটা আন্দোলন কৰিব লাগিব, এটা সমাজে ইয়াত আগভাগ ল'ব লাগিব, নহ'লে কোনোবা এটা সংগঠনে ইয়াক অকলশৰীয়াকৈ এইটো সফল কৰিব তোলাটো সম্ভৱ নহয়। গতিকে আমাৰ যিমান জাতীয় সংগঠন আছে, ধৰ্মীয় সংগঠন আছে, সকলোৱে একেবাৰে তৃণমূল পৰ্যায়লৈকে, গ্ৰাছৰুট লেভেললৈকে ইয়াৰ বিৰুদ্ধে আমি অভিযান চলাব লাগিব, ইয়াৰ বিৰুদ্ধে আমি এটা সংগ্ৰাম গঢ়ি তুলিব লাগিব। নহ'লে আমি আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক আমি ধ্বংসৰ গৰাহলৈ ঠেলি দিয়া হ'ব, আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক মানে অন্ধকাৰ পথলৈ যাব। তো ৰাইজক মই আহ্বান জনাইছোঁ, সকলোৱে বৰ বিষ ড্ৰাগছ, জুৱা, যিমান সমাজ বিৰোধী কাৰ্যকলাপ আছে সকলো ক্ষেত্ৰতে যাতে ৰাইজে এটা আন্দোলন গঢ়ি তোলে, ইয়াকে কৈ মই সামৰণি মাৰিছোঁ। ধন্যবাদ।